हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जों दायो फिसाजों आं उन्दुगासिनो, ओमफ्राय जों दा सिखारनोसै आरोना सनाना। सनायाबो सिखारबाय नै जास्ट बिफा फिसाजो सिखारबाय मिलायदों। ओमफ्राय दिनै भिडिअ ब्लग लागोन फुंबिलिनिफ्रायनो। फिसाजोआबो नै सिखारसिगोन, दा फिसाजोखौ बानाव लांसिगोन आरो आं ना सना ना। सिखारनो लुगैबाय नोङो? सिखारसै माजों खांगासिनो? आयो सोलायबावदों उन्दुफिनगोनसो ना उन्दुफिनगोन दोनगोन दोनगोन नोङो सना दोनगोन आरोबाव थ' सिखारनोसै जाना ना एफा जाखाङो नै जोंहाना सोनाया मामि पप्पा पेन्ट गानदों हासुयो नङाबा ना खमबलाव सोसनजोबा नोङो सना जे जायोना थ' सिखारनोसै ना सना जोखांबाय थायोब्रा गावहा हाय होनदो सना हाय होनदो दे हाय हाय नों सिखारनोसै सना सिखारनोसै हा सिखारनोसै थ' फैदो फै सिखारनोसै थ' आयै उन्दुबावगोन नोङो सना सिखारनोसै फै दा फिसाजोखौ लाबोबाय आरो ना आं सिखारबोबाय नै जोंना सनाजों सिखारबाय दायो आंबो मोखां सुवाखै सनायाबो मोखां सुवाखै जास्ट सिखारबोबाय आरो बाहेरायाव फैबाय हाय होनदो सना हाय होनदो सिखारबाय मोखां सुनानैसै दा फिसाजोखौबो ओमफ्राय आंबो थ' मोखां सुस'नि ना एबा मोखां सुस'नि ना मोखां सुना फैलाय सनाखौ दुगैगासिनो सुनि ना सना ना बिदांसिखौ मोखां सुनोसै आरो ना सना नै मोखां सुसु दे थान्दा दे दे आखाइखौबो जायो इयो आखाइखौ सुना होनोसै ओमफ्राय आखाइ सुवाबा लेथ्रा जाना थायोना खर'आव बेनिखायनो आखाइखौ सुना होबाय आखाइ जायो बिमाया खामानि मावगासिनो दा जाबायना सना बिमायाबो मा खालामगासिनोथाय ओमफ्राय मोखां सुखांबाय आरो ना मोखां सुनानै दा नै मा खालामदो हा साहा लोंदो साहा लोंगासिनो बिमाया नै बेनिफ्राय सङो आरो जोंना ना गोरिब मानसि नालाय माथो होननो उपाय गैया फिसाजोखौ दा होफैबाय आं फिसाजोखौ होबाय आं बिमानो बिमाया लाबाय आरो ना मोखां सुखांबाय ओमफ्राय मोखां सुनानै होबाय माने उन्दै गथ'फोरखौ सिखारनाय लोगो लोगो मोखां सुनाय हुदा खालामनांगौ होमबाना मोजां जायो आरो ना हुदा खालामबासो नै हाय सना ओइ मोसानो फाइनालि होबाय आं बिमानो दा आं मोखां सुनोसै दाना बाहेरायावबो ओंख्रि सङो नै आलुजों खारै संगासिनो बेनिफ्राय बना जेंसि आरो ना बनाथ' दं नै बेखौ दैज्लाङाव नांगौ नालाय बेखौ दोनदो आरो बेनिफ्राय गेसावबो सङो बेनिफ्राय नै बाहेरायावबो बिदि सङो आरो खुला खुलि आलुजों खारै बनाबो दं बनखौ दा सुथ'वाखै होमबाबो जेंसिफोरखौ सुदों आरो फुख्रियाव ना हगारबाय जोंहा नै फुख्रिनि दैया एकदम दैज्लां सफैबाय नालाय बुंजोब्बाय आरो ना नै सेरसे सेरनै सेरथाम सेरब्रै फवासे हगारबावबाय मैया नै देरबायानो नाया देरबाय गासक्राब हगारदों बेनिफ्राय कमल बेनिफ्राय मिरगा बेनो आरो देरबायानो फुख्रियाव नाया देरगोन दैज्लां बेखौनो माइ हानाय समाव जायो आरो ना दा गाइखेर साहाजों फुंबिलि समाव
लोंस्रोनोसै बोथोरा दिनै बिराद सान्दुं गोसा आरोना एकदम मैया अखा दोमैलु अखा हाहां जादोंमोन दिनै बेबायदि अखाया माने गैला आरोना सान्दुं गोसा जाबाय दिनै फुंबिलि समावनो माने सान्दुंआ ओरैबायदि गोसा ओरैबायदि गोसा जाबाय दिनै दुंखावबोखादों फुंबिलि समावनो नै बिराद गोसा जागोन दिनै सान्दुंआ